बनगाव समस्ति हिसाबै इउपिपिएलआनो हक बिपिएफआनो हक बिजेपिआ दा सेथि थाखोआव दङ होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव खोथा होयो आरोखि जेरेखम आंजों दा जगाजग लानाय जेरेखम जयनिं जाफैनाय गोबां गुबुन हारिनि आंजों जयनिं जानानै थांबाय नंगौ आङो ज' लायाखैब्लाबो बिदिनो 30 जन 40 जन 50 जन गोबां लाबाय लायै दिनै आंजों आङो बर'फोरखौ स्पेसियेलि गौमानिखौ बाद दोननानै आं 5000सिम आं बर'फोरखौ मोननो हाबाय आरोखि बेनि थाखाय आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय दं। सोद्रोमाफ्रा नोंथांनि बिजेपि दलाव जयेन जाफैदों दिनैहाय थारमाने वेस्ट मालिगावनि फुराना बिपिएफनि वार्कारफोर आरो माखासे बंसिगाव आरो माखासे जाहारबारि मिलायनानै गासै 33 जन दिनैहाय जयनिं जाफैदों बिथांमोना सिगां समाव बिपिएफनि गोख्रों खामानि मावग्रामोन दा दिनै बिथांमोना बिजेपिआव जयनिं जाफैबाय दा बिथांमोनखौ आं बरायनानै लाबाय आरोखि गोसोखौ मोजां मोनदों बिथांमोना माखासे बेयाव गामिनि बुद्धिजिबिफोर दं मेलेमजिबि बुद्धिजिबि बिथांमोना दिनैहाय फैनानै आंजों जयनिं जाफैदों बिथांमोनानो खोथा होदों फैगौ इलेक्सनाव नोंथांनिखौ देरहानाया जोंनि दायित्व जों सान हर खामानि मावनानै नोंथांखौ देरहाहोगोन होननानै बिथांमोना आंखौ खोथा होदों दा बेनो लासै लासैनो बयबो बुद्धिजिबिफ्राबो फैनो आंजों लाइन लागासिनो दं दा आवगायावबो सिगां गोबां गामि ओनसोलनि गोरों गोरा बुद्धिजिबिफोरखौ पार्टियाव थायै ओरैबो थाङा गोरों साननो हनो गोरों बिथांमोनखौ आं गोबां जयेन लाखांखाबाय सिगाङाव मिडियायाव होनाय जायाखैमोन दा लासै लासैनो बनगाव समस्ति हिसाबै बिजेपिनि दोहौआ बारानिफ्राय बारा जागासिनो दं आसा खालामो निस्सय आं फैगौ इलेक्सनाव फिथाइखौ मोजां मोनगोन होननानै आंहा आसा दं आरोखि फुं मोना बेबायदि हाबनायखौ दिनैनि थासारियावबो नुनो मोनदों थारैनो नोंथाङा रायजो राजाफोरखौ लानानै नोंथांनि बनगाव थाग्रा रावबो गैला होननानै सानो नामा दा बेथ' दा स्टार्टिंसो जाहैबाय इलेक्सना गोबाव सम दंबावो दा जुदि नोंथांमोन बादि सोंनाय बादि जुदि थाद'नाय गैयै जुदि फैबाय थायोब्ला निस्सय देरहानाया खाथां बेखौ आं नुहुरदों दा लासै लासैनो बयबो फैगासिनो दं फैगोन आरो आसा खालामदों आङो निस्सय बनगाव समस्ति हिसाबै बिजेपि दोला दा स्ट्रं जानानै दं आरो इसोरा अनोबा भगबाना अनोब्ला रायजो राजा अनोब्ला निस्सय आं देरहानाया खाथां जिहेतु इउपिपिएल नांनानै दङ बनगावनि बिथिङाव माबायदि जागोन इउपिपिएल बिजेपि दाथ' बेखौ हयथ' नोंथांमोना निउस आखरिबो खोनागासिनो दङ फ्रिलि गेलेगोन सिगाङावबो हयथ' 2020आवबो फ्रिलि गेलेदों गोजौ लेभेलनिफ्राय दासिमबो जोंनो बिथोन हरथ'वाखै थेवब्लाबो सिगाङाव बुंखानाय दंखायो जे मोनफ्रोमबो जायगायाव बिजेपिआ फ्रि गेलेगोन बेयाव जाय पार्टिया देरहागोन जाय बांसिन देरहागोन बेजोंनो सरकार दागोन होननाय मोनसे जोंहा रायलायखानाय दं दा सिएम भटबो लागोन नामा नोंथांमोना सिएम भट लानाय लायैयाथ' बे गोजौनि बाथ्रा हयथ' जेराव लकेल पार्टि मोननै दं हयथ' बिथांमोनाबो लकेल पार्टि हिसाबै स्ट्रं जागोन जाय जोंनि बिजेपिबो थाबाय दा बे सिएम भटखौ लानाय लायैखौ आं बुंथ'नो हानाय नङा बे जाबाय गोजौनि खोथा दाथ' नोंथांमोनानो नुगासिनो दङ दा आङो थाङै थुङै बनगाव समस्ति हिसाबै इउपिपिएलआनो हक बिपिएफआनो हक बिजेपिआ दा सेथि थाखोआव दङ होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव खोथा होयो आरोखि जेरेखम आंजों दा जगाजग लानाय जेरेखम जयनिं जाफैनाय गोबां गुबुन हारिनि आंजों जयनिं जानानै थांबाय नंगौ आङो ज' लायाखैब्लाबो बिदिनो 30 जन 40 जन 50 जन गोबां लाबाय लायै दिनै आंजों आङो बर'फोरखौ स्पेसियेलि गौमानिखौ बाद दोननानै आं 5000सिम आं बर'फोरखौ मोननो हाबाय आरोखि बेनि थाखाय आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय दं मोनसे समाव दा इएम बिबान सामलायनानै दिनै खाम्फा बरगयारिया गुबुन मोनसे राजखान्थि दोलोआव जयेन जानो थांगासिनो दं मा बुंगोन नोंथाङा
बेथ' सासे गोरों मानसि बिथाङा गाव मा सानदों आंथ' बेखौ बुंनो हाला बिथाङाबो गावनि हयथ' भबिसतखौ साननानै हयथ' माबा मोनसे दोलाव बे हाबनाया हाबखागोन जिथु बिथाङा सासे एकदम बर' जातिनि सासे नेतामोन आन्दलनकारिमोन बिथांनि उन जों खामानि मावबोनाय सासे आंबो वार्कारमोन बिथांमोना नेतामोन दा हयथ' बिथाङा सानदों खोमा दा जुदि जोंहा बड'लेण्ड बिनाया जुदि दोनथ'बायब्ला अब्ला बेहाबो राजनितिकआव थानानै गावनि खामानिखौ जिहेतु रायजोनि खामानि मावनो गोसो जानाय बेखौ हयथ' मावफुंगोन खोमा ओंखायनो माबा मोनसेयाव हाबगोन बिथाङा ओंखायनो गाव पार्टिखौ सोलायदों जानांगौ आं बिदि सानदों आरोखि जेब्लाना हयथ' बर'आ ज' जानानै जुदि आलादा हादर बेयो आलादा जिनिस अब्ला बयबो ज' जाफिनगोन बेखौ आंहा आसा दं आरो बेखिनियानो बिथाङा दिनै बदलेयाव थाङा बेखौ आं बुंनो हाया मिथिया नाथाय बेखौ आं लिडार हिसाबै मानियो जेरावखि दोलोआव थाङा माथो बिथाङा जाहाथे समाजनि मोजां खामानि मावो बेखौनो आं बिथांखौ आसिरबाद होयो हाग्रामा मुलायनि सायाव मा बुङो नोंथाङा जिहेतु पार्टि नागारनानै गुबुन दोलोआव थांगासिनो दङ सासेनि उनाव सासे हाग्रामा साराबोथ' सासे जोंनिनो गोख्रों दैदेनगिरि बेखौ जोङो बर' जाथिनि जोङो राजा होननानै जों सानो बिथांखौ आं जेब्लायबो आं मान बावो सिबियो बिथांनि एगेन्सै आं खोथा बुंनाय नङा मानो बिथाङा हारिखौ सासे दैदेनबोग्रा नेता खाम्फायानो हक हाग्रामायानो हक बिथाङा मा जाहोननि थाखाय गुबुन नेताफ्रा बारस्लायदों बेखौ आं बुंनो हानाय नङा आङो दिनैसिमबो हाग्रामाखौ सनमान होयो सिबियो बिथाङा मा जाहोनाव थांदों आं बेखौ आं बुंनो हानाय नङा